बेलासिनि भिडिअ थांबाय बिस्मा माबायदि टेस्ट खालामदों वेलकम बैक टू माय चैनल एंड वेलकम बैक टू अनदर ब्लॉग सल'फोर आं दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय ओमफ्राय नै दिनै लास्ट फुजा माने जोंना दुर्गा बिमाखौ एसे बासिया दोनो आरो दिनैसो गारनो नागिरदों अब्ला आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय गारि नेबाय नै जोंहा दसे हाय दङ नानि दं साथा गारनायनि रागा जोंदों ओरै नाय आनैया नायनांगौ ना नाहरद' हेल' होनहरलाय दे हाय होनहर जा गरम Uday, ngasih tarik ke mana sih? Video tuh. Nah deh, ada nahot. Durga puja जानो नागिरनाया नै दुर्गा माखौ नुफैयासै ओमफ्राय नै लोगोफोर दुर्गा माखौ जों नुफैयासै माने लेट जाबाय नालाय जों गारि नेयैनो मोनासै बैखिनियाव थुसोमदोंनो Jugami. Hi guys. Nari bro. Hah? Segunda. Sini video. Anda klip video. Orang nak? Aja sini apa ya lagi? Muka, muka malah ya? Angga gue bawa tak kali puja nih santai sih. Dia unlucky. Unlucky deh. Kami tahu. Masa deng balik kulai. Kela na kita juga mi. Kelana. Durga ma kun nufi sih nge. Unlucky jaga nama. Nain sih. Baru. Hello. Sweet, mama Ina. Sweet giring pakai nana coba bara. Kasih sweet giring pakai ini. Lucky number 5. 13 ala sini. 13 apa? Ayo. 13. Yeay. Moनसे बाय फैदों माइ थांनो गैला लाखि दङलै मोनखो दाउदै थांबावबाय मोनबाय दाथ' गेलेदोंमोन नायनोसै मा जायो हा 22 आरो 9 गेलेनानै दाउ गेलेदोंमोन गैया लाखियानो सफैदों नानि मोना सानदुंआनो लाजाया ini salah apa? Naik. Kalau lebih itu. Nunggu goreng sepai. Video गासिबो देलांग्रोदो नङा ओमफ्राय जोंथ' माबा दख'ना गाननानै फैयाखैमोन ना जों होनबा गारैबाय थायो ओमफ्राय दख'ना भिडिअ बानायनायाव दख'ना गाननानै फैयाखैमोन ना जों औ
गरमाबो आयौ थैखागोन देन्जार गरम सुनु दोंदांनो जासिगोन बन्द' खालामसै बन्द' खालामसै एक रल बानायासै जानायाव नेनांलायबाय नै जों बिराद गाज्रि पिम्पल्स जादों दखानाव जानो हाबबाय नै एग रल बिराद बरिं जाबाय गरम जानोनो जि गरम दिनैसो लास्ट जोंना मा होनो दुर्गा फुजाया दिनैसो लास्ट ना माने बास जादों आरोना जोंनिया ओमफ्राय देग्लाय बिराद थाब माबादों थिसननाया जों नुफैदिया बिराद आनलाकि दुर्गा मानि मोखांखौ नुफैयासै आरो नानिया बबेनि बियो बेस्रा आलासि जानो फैदोंमोन गैया दुर्गा माखौ नुफैयासै दिनैनो फैदों जों अब्लाबो जानोसै जों लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जानायदो नै बिसो जादों दे टेस्ट खालामद' माबायदि टेस्टि जाजायोना जानोसै नै बेयावनो पिम्पल जाना होदों बिराद गाज्रि रिल्स बानायनोसै दसे जाबाय थांसै जों दसे थानानै आं दिनै बेखिनियावनो लोगोफोर बेलासिनि भिर जाहांबाय दासो फैगासिनो फैदों नै रुथिनि kita nih logo lain kan itu dokter dagra dia pernah main tahu sih siapa nah baik sih dukkan bayigrafer kemsang sih Bisma ma baydeng Hasan Thai thầy chứ bên này